कुइसन खाजानखौ फोरोंनो एसे सिगां अरनि निउज एखनो पाइके बाक्सा थानाय बाक्सा तंनाय समाजपति जिनि समाजपति 22 जन 23 जन ताबुक फाइका भगत सिंह तंग नागालैंड नि टीम फाइका खना ताइबो फायानो नागालैंड नि टीम रा कर अलरेडी भगत सिंह तंग इंगिचिनि बीआईपी रो ताइ फाइ तंग सिनि समीर उरांजी फाइनाय 16 तारिख बो फाइ अंखर फाइनाय सिनि अर्जुन मुंडा फाइनाय 17 तारिख अंति खलाय बांग्लादेश नि बो अब 16 तारिख फाइनानि तंगमानि जों खनानो तुमनानि बगे चेष्टा खलाय तंग अंति खलायनो जों जतन कबागय जे बरकनि बिसिंति जे लामा मामानि जतन गैदरिंग गय फाइदि जों लाइबुमा सोलियानो आरो कुन पलिटिकल कालार जे नांजाक नायकलनाय बररक सुनो तुइदुलनाय चिनि अभिभावक रक तंगनाय याक्सि फाइसिंगो हंकै चिनि एडिसिनि ईएम सीएम चेयरमैन राज्यनि कैबिनेट मिनिस्टर सीएम सह ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर सह जत एमएलए एमडीसी एमपी हिंकै चिनि याक्सिनि स्टेजे तंगनाय अमति खलाय त्रिपुरा राज्यबो अबन चिनि जनजाति कल्याण मंत्री विकास देबबर्मानि उद्योगे चिनि जनजाति मोर्चानि उद्योगे राज्य सरकारनि उद्योगे चिनि पार्टीनि उद्योगे अबन पहिला लाइबुमा सुजागनानै थांगै दङ आवनि बागैनो जों कुनो चिनि अरेन्जमेन्ट कमिया अब ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्टनि एमप्लॉयनि सिमि चेंगय जों जत्त कर्मीरक अर सामिल अंजा ताबुक तो अब कंट्रोवर्सी हैइं दङ ताबुक तो 10टा 11टा बुमुं फारै दङ बीजेपी खाय जनजातिबो हिनो गिरिबासीबो हिनो बनबासीबो हिनो सीपीएम रक्षाका संजुग बसं पुसुंनाय बस तुंखाय बुदुक 10 खैया फां आबने के तिप्रामथनि के तिप्रासा तिप्रानि जे बसा नाबो तिप्रासा हंकै 10 बस ताबुक सावसुम तिप्रानि बसानो बलायनाय आवनि बागैनो 10 हंकै तिप्रासाव खबजागिया तिप्रासा आवनो जों साका राजा न एवरीथिंग शुड स्टार्ट फ्रॉम पैलेस टू विलेज पैलेस टि सिमि सेंना नांगो निनि दफानि बुमुं तामो 184 जन बसंनि बिसिं फानो निनि बसंनि बुमुं तामो हंकै तिप्रासा देबबर्मा तिप्रासा रियां नै सामानि हाय ताबुक आवनि बागैनो जों सावो तिप्रासा बीजेपी खाय समस्त भारतवर्षव जे उक्लोक लाइजाक एसटी बा ट्राइबल हिनि जेता सुजाक तंगमानि आबरंग थांचा खलाय जनजाति हिनि बुं फारका गिचिनि अरखाय जों नेशनल लेवल नि चिनि तिप्रासा कुरिबा सुदु त्रिपुरा राज्यखाय त्रिपुरानि जे बुकुं बाराराव हंकै तिप्रासा हंकै भारतनि जे तुइ तंगनाय राव हंकै बीजेपी हंकै काश्मीरनि सिमि कन्याकुमारी जेते एसटी हि सुजाक तंगनाय राव न सिरिनान बागै जनजाति हि चिनि अरखाय तिप्रासा आबनो जों कंट्रोवर्सी ngै जों लाभ करि ताबु हंकै जे जों तिप्रासा रक जे जनजाति हिंजांनाय तला तंगमानि बेहकले साका थांनाय अबसे आबनि बागैनो जे बरक सानाय साइथां तं चिनि आइडेंटिटी चुंसे ठीक मा खायने बुइबाय ठीक उंजागनाया चुंसे ठीक उंजागना नांगौ आवन बागैनो खानानि चिमिनि चिनि जे यूनिक जे इतिहास लाइबुमा आबो जों चेंना थां तंगो इनका अमति खलायनो इ दफा तला तंगमानि साका थानानि बागै नरक बरक मीडिया रक जतनि बिसिंति खलाय जों ताबुकनो सुजुग जों कुचुगो कानानि कारण आगे कुनु चिनि बरकनि मीडिया कुरै चिनि बरकनो अन्नाय खलायो चिनि बरकनो साया सुइफानो जों प्रतिबाद खलायनाय कुरै ताबुक मीडिया नि हेलेबो सोशल मीडिया रक ताबो पावरफुल नरक हाय बर यूट्यूबर सोशल मीडिया रक नरक लगे लगे अपडेट दहमानो नंगनि खाय मीडिया रक हंकाय सालायना नांगो बिभिन्न नंगो ना नांगो आउन बागैनो सोशल मीडिया नि जे पावर ताबुक चिनि बरक रक नि यागो फायका चिनि बरक रक आगे जर्नलिस्ट कुरै मीडिया कुरै ताबुक चिनि बरक रक न चिकन सा माने फानो हुइ तन मालिया आबर चिनि तालिका काहाम फाइने बसकांगो जों याखिलि कादानि याप्रि अबन निनि बिसिंते खनामनि मेसेज ताम खनानि मेसेज सिंगा जतन फाइबायदि अर कुनो निनि पार्टी कालार कुनो कुरै चिनि दफानि हुकुमु मुकुमु न सुंनो अब रखा खैना नांनाय आं जे फाइने रकनो बुरै रकनो हंकाय जतन शूज कामिज बा निनि पेन र कानिता फाइदि ट्रेडिशनल ड्रेस कानाय रिगनाय कानाय निनि रिसा तुयै जेते ट्रेडिशनल अमति खले फाइकाकै चावो अमतिनि बिसिंग बसकांगो जों जत्त बुरै रकनो अमति खले आसुग्रिनाय कारण चिनि लाइबो माने सुंसे सुइनाय बुइया चिनि अर ताबु जनजाति कल्याण मंत्री विकास देबबर्मा साका माननीय मुख्यमंत्री प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा साहबना नुं जे खलायना नांगमानि खलायदि जे लाइबो मारा कमाय थांमोन आबनो तासा रिवाइव खलायदि हिनाय चुना ताबु लिस्ट नावै तंगो जे जागा रक कमाय थांमोन न बुमुं चेंज खलायमाने जेमन हेजामारा अंकाय मसान्दि खर निनि को थाइपलक फां काय चालता सरा माने थाइपलक फां मुइतुलुं कसु सरा न मुइतुलुं न कसु सरा खलायमाने आबनो तासा तुंनानि तुइ सार आंसा हंकाय सोना सरा नाबो जों तासा खलायनानि
যেমন হকু তুইসা হি খাইমা হায় অমতি খাইনে বাকে जों লিস্ট চলি দङ আবো ই সরকারনি আমলনো যিনি মাননীয় মুখ্যমন্ত্রী বন শাখা অমতি খাইয়াই যিনি হাতাই কতর বা গন্দা তুইসা হি ফার্মা হায় যে চিনি বুকুং বারানি বুমুং রক কক ওয়ান জিও থাকা বনতাইসা কক বরগ কিফিলি তুবুরি হিনাই डायरेक्शन चले दङ जों कालेक्शन खालाम दङ माननीय चिनी जनजाति कल्याण मन्त्री विकास देबर्मा बिसिंति जों लिस्ट दङ नरनि बिसिंतिबो सुनो रिफाइदि जों अब इमिडिएटली जों खालामना बागै थाङो हामबाय